गुबुन गुबुन बोसोरनि बादि देग्लायबो बैसागु बोथोरा सफैबाय। बेनिखायनो बे बैसागुनि दिनाव माखासे बाथ्राफोर मेसेज होनो थाखाय आङो जोंनि इउपिपिएल दलनि गाहाय नेहाथारि जानानै माखासे बाथ्राफोर बुंनायजों लोगोसे बैसागुनि उइस खालामनो सानदों। गिबियावनो आं बयबो आसामाव थानाय बर'फोर लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरनि बयखौबो इउपिपिएलनि जानानै दिनैहाय बैसागुनि मोजां हामलायनाय बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बैसोआव देरसिन बिथांमोनखौ आं आथिङाव हमनानै खुलुमबाय आरो बैसोआव दुइसिन जायफोर दङ बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आं बावहरग्रोबाय। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, देग्लायनि जिथु बैसागु, बे बैसागुआ गुबुन गुबुन बोसोराव जे रोखोमनि जोङो फालिबोदोंमोन थिग बिदिनो देग्लायबो निश्चय रायजो राजाफ्रा फालिनो लुबैगोन। नाथाय माखासे रेस्ट्रिक्शन आसाम सरकार आरो भारत सरकारा बे COVID-19 बा कर'ना भाइरासनि थाखाय माखासे थिनानै होनाय आयेन बादियै जों सोलिनांगौ। दा बेनिखायनो आं खावलायदों जे आसाम सरकार आरो भारत सरकारा जि रोखोमनि ससियेल डिस्टेंसनि बाथ्रा बुंदों आरो लोगोसे बे COVID-19 नि एगेन्स्टै जिथु जुद्ध घोषणा खालामदों बेखौ जाहाथे जों फेजेननो हायो, बेनि थाखाय माखासे बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिनानै जोङो बैसागुखौ फालिनांगोन। आरो बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि आसामनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे जोङो बे टाइमाव रावबो पलिटिक्स खालामाबालानो आरो लोगोसे खौसेथियै जाहाथे जोङो बे कर'ना भाइरासखौ बा COVID-19 खौ फेजेननो हायो, बेनि थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौ दङ। जेरैहाय आसाम सरकार आरो भारत सरकारा खामानि मावबाय थादों, थिग बिदिनो आसामाव थानाय आरो बड'लेण्डआव थानाय बयबो जाहाथे जोङो बे कर'ना भाइरासखौ फेजेननो थाखाय खामानि मावो, बेखिनिखौ आं खावलायदों। आरो आसामनि आरो भारत सरकारनि सरकारा माखासे गरिब थाखोनि मानसिफोरखौ जाहाथे बे लकडाउन समावहाय सहाय खालामनो हायो आरो सहाय खालामनो थाखाय आवगायो, बिनि थाखाय जों बयखौबो खावलायदों। आरो लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनि जिथु रायजो राजाखौ सहाय खालामनाय बेफोरखौ नोंथांमोननो आं एसे बुंनानै होनो नागिरदों। जेरैहाय भारत सरकारा दिनै जन धन बेंक एकाउन्टआव जायफ्रा गरिब थाखोनि जिर' बेलेन्सआव एकाउन्ट खुलिदों बिथांमोनहा दिनै बे कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो थाखाय 500 थाखा बा 500 रां सोनानै होदों। बेजों लोगोसे बोराय बुरै जायफोर दङ बिथांमोननोबो दिनै मास मोनब्रैनि एडभान्स 250 थाखा करि 1000 थाखा रां सोनानै होदों, 1000। बिनि बादैबो जायफ्रा फिसाय थैजाबाय आरो जायफ्रा हाबा लायाखै बिसोरबादि हिनजावफोरनो रां सोनानै होदों। बिनि अनगायैबो चिफ मिनिस्टार किसान जायखौ जोङो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय नुनो मोनदों, बियो जिहेतु 5000 थाखा होनायनि बाथ्रामोन बेखौ एककालीन हिसाबै दा 2500 थाखा सोनानै होदों। आरो बेजों लोगोसे PM किसान प्रधान मन्त्रि किसान जिथु योजना बेवहायबो भारत सरकारा बोसोरसेयाव 6000 रां सोनानै होयो। बेखौ प्रथम किस्ति हिसाबै बिथांमोना 2000 रां इतिमध्ये सोनानै होनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे जायफ्रा आसामनि बाहेरायाव दंहैयो, सोरबा मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय, सोरबाया खामानि मावहैनो थाखाय, बिथांमोना दासिम न'आव गिदिंनानै फैनो हायाखै, बाहेरायावनो दङ। दा बिथांमोनहा जाहाथे सहाय जायो बेनि थाखाय आसाम सरकारा बिथांमोननोबो जाहाथे बाहेरायाव थानायाव जेबो उसुबिदा जाया बेनि थाखाय सहायनि थाखाय बिथांमोना रां सोनानै हरदों। आरो बेजों लोगोसे भारत सरकारा गति भारतबर्षआवनो जायफ्रा रेशन कार्ड गैया बा नान
NFSA जायफ्रा रेशन कार्ड गैया बिथांमोनखौ नायनानै जाहाथे जेबो उसुबिदा जाया नैबे COVID-19 समावहाय बे लकडाउन समाव बिनि थाखायनो बिथांमोनहा दिनै मोनसे आसनि लादों बेनो जाहैबाय जायफ्रा बे मामानि जितु बिथांमोना बुंदों जे जायफ्रा कार्ड होल्डार नङा नेशनेल फुड सिकिउरिटि एक्टनि आन्डारावहाय बिथांमोननि थाखाय माखासे एडिशनेल बेनिफिसियारि सायख'नानै बिथांमोननो जाहाथे साफा मोनसे न'खरावहाय 1000 करि 1000 रां होनो हायो बेनि थाखाय बिथांमोनहा दिनैहाय जि BCDC बा पन्चायतफोर दङ बे पन्चायतनि GRS फोरखौ आरो लोगोसे जुनियर इन्जिनियारफोरखौ आरो लोगोसे गामिनि जायफोर गावबुराफोर दं बिथांमोनखौ मोनसे इन्सट्राक्सन होदों जे जायफोरनाव NFSA नि कार्ड गैया बे बिथांमोनखौ जाहाथे लिस्ट हरो जाहाथे बिथांमोनहा नैबे लकडाउन समाव जि रोखोमनि खामानि मावनांगौमोन खामानि मावनो हायाखै हाजिरा मावनांगौमोन मावनो हायाखै थेला बोनांगौमोन थेला बोनो हायाखै गोबां रोखोमनि जोंहा गरिब मानसिफोर दङ बेफोरखौ सहाय खालामनो थाखाय बिथांमोनहा मोनसे तारिख होदों जे 15 एप्रिल फैगौ 15 एप्रिलनि सिगां बे बेनिफिसियारि लिस्टफोरखौ जाहाथे साबमिट होयो आरो बिथांमोनहा जाहाथे 1000 रांखौ मोननो हायो बेनि थाखाय बिथांमोनहा नाजादों आसाम सरकार आरो भारत सरकारा दा बेखौ जोङो बयबो मदद आरो हेफाजाब होनांगौ आरो बे टाइमावहाय जाहाथे रावबो राजनीतिक गेलेया बेवहाय जाहाथे बयबो जायफ्रा गरिब मानसिफोर दङ बे गरिब मानसिफ्रा जाहाथे बे रांखौ मोननो हायो आरो बिथांमोना बे लकडाउन टाइमावहाय जाहाथे मोजां रोखोमनि जानाय लोंनायनि जेबो आंखाल जाया बेनि थाखाय जों बयबो जयैनो हाबा मावनांगौ बेनिखायनो आं बयबो रायजो राजाजों लोगोसे राजनीतिक नेता नन अर्गेनाइजेशन स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन आरो गोबां जायफोर आफादफोर दङ बिथांमोनखौ बे टाइमावहाय मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आङो खावलायबाय आरो आं आसा खालामदों जे जोंनि बे ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजा राजनीतिक नेता अराजनीतिक नेता स्टुडेन्ट्स अर्गेनाइजेशन बिथांमोना बे टाइमावहाय जाहाथे बे गरिब मानसिफोरखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आवगायबोयो जाहाथे नैबे लकडाउन टाइमाव रावबो जाहाथे उखैनानै थानो नाङा बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसे भारतनि प्राइम मिनिस्टार बा भारत सरकारा मोनसे जायफोर खामानि गैयाबालानो गामिफ्राव जिरायनानै दङ जायफ्रा जब कार्ड होल्डार आरो जायफ्रा बाहेरायाव थांनानै खामानि मावाबालानो दिनैहाय न'आव थाफैनांबाय बै मानसिफोरखौ मदद आरो हेफाजाब होनो थाखाय जितु महात्मा गान्धीनि मुङाव नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्ट जितु जब कार्ड होल्डारजों खामानि मावहैयो बे खामानिखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा खामानि मावनानै जाहाथे एसे एनै गामि फोसाबनायजों लोगोसे जाहाथे खामानि मोनो आरो थांनानै थानायनि थाखाय लामा मोनो बिनि थाखाय दा बे कर'ना भाइरास बा COVID-19 नि जितु लकडाउन जादों बे टाइमाव जाहाथे जब कार्ड होल्डारफ्रा खामानि मावनानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय माखासे इन्सट्राक्सन हरदों जोंनि आसाम सरकार आरो DC लोगोसे ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार बे खामानिखौ जाहाथे जों बयबो जब कार्ड होल्डारफ्रा खामानि मावनो हायो बेनि थाखाय माखासे प्लेनिं बानायनानै हरदों जाय बिथांमोनहा बिनि सोमोन्दै मोजाङै मिथिया बिथांमोनहा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार आरो लोगोसे प्रजेक्ट डाइरेक्टर आरो DC बिथांमोनजों बे बाथ्राफोरखौ सावरायलायनानै बिथांमोना खामानि मावनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि जब कार्ड जायफोर होल्डारफोर दङ जेरैहाय शिड्युल कास्ट शिड्युल ट्राइब बेजों लोगोसे प्रधानमन्त्री ग्रामीण योजना बेजों लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोर जायफोर हिन्जावफोरा सालायनाय न'खरफोर दङ बिथांमोना बे सुबिदाखौ मोनगोन दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों नैबे COVID-19 नि जितु हेंथायै जोङो खामानि मावदों बे टाइमावहाय जाहाथे बयबो बे सुजुगखौ लानो हायो आरो जाहाथे जोंहा
नैबे लकडाउन समावहाय जोंनि ओनसोलावहाय बयबो उखैनानै थानाङा बिनि थाखाय बे सुजुग सुबिदाखौ लानो थाखाय आं खावलायदों। जोबथारनायाव आङो बयबो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे आरो लोगोसे गासिबो राजनितिक आफाद बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे नैबे टाइमावहाय राजनितिकखौ लानानै गावजों गाव ओनसोलफ्राव बेले बेजे खालामा। खारन जोंनि बुहुमनाङैनो जितु COVID-19नि हेंथायै बयबो जयैनो जुजिलायदों आरो ओंखायनो जोंबो दिनै बे बड'लेण्ड ओनसोलावहाय आरो आसाम ओनसोलाव जों जाहाथे बयबो बे COVID-19नि हेंथायै जुजिनानै देरहानो हायो आरो जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माथायाव बिदा फंबायनि जितु सोमोन्दो बे सोमोन्दोखौ लाखिनो हायो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं बयबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आरो आसामनि गासिबो दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ आङो बावनो